खुलुमखा जुटना आंनि मुंखौ अरनालि बर्मा आं दिनै फार्स्ट टाइम इउटुब चेनेल रोजाबनाय बिदिनो जाया रक्तहाय नाकारदि सिजक बुखा साइमानो फाइक्या हमजों मानि मारी सिजक बुखा साइमानो हमजों मा बेरें तंमानी किसा किसा खेरे के नाख्या खापांनि बक्रां पहेलै no no gana mana nहनै खाले नसिंजों no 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 gana mana नहनै खाले नसिंजों no no सिजक बुखा साइमानो फाइक्या हमजों मानि मारी सेरेक सेरेक कक शामा हेन्दिरि थांगो खरां खुन्जुओ बेरें फायो हेन्दिरि इमांनि कक्तां सेरेक सेरेक कक शामा हेन्दिरि थांगो खरां खुन्जुओ बेरें फायो हेन्दिरि इमांनि कक्तां सावरि सिनाय तिने no no खाति जखानि कं no